Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय। ओमफ्राय बे भिडिअआ लोगोफोर दाख्लै अष्टमी साननिमोन आरोना। ओमफ्राय आङो दिनैसो आपल'ड होबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै। थ' बिदिबा आंनि भिडिअखौ जागायलांदिनि। दायो आं लोगोफोरनो थाबाय फैगासिनो दङ। ओमफ्राय नैखिजाय आब' फैगासिनो दङ। ओमफ्राय आं बिखौ दसे नेथ'नोसै। दाबो मोनफैला। नै नोंसो नै जोंहा आब'आ मोनफैबाय एक्ट्रेस बायदि जाना दंलायो नै फैदो थाबायनानै थांसै नामा मासे साफा होनदो नोंखो दायो जोङो नै पिलपिलि गाखोनानै थांगासिनो लोगोफोर नै जि साफा नुयोना भिडिअ नायनाय साफा नुयो मालाय पिलपिलि गाखोनानै पिलपिलियाबो ओमफ्राय थांबावासो दोनैबावासो जोंखौ ससेल' सिमलागुरिनिफ्राय बेलेगसो थांनांसिगोन। स्कुटिखौ लाबोलायबानो जाथारगोन ना बिदिनो इदिसानफोराव गिनांगौआनो टाउनाव सालायफेराखैना जौ फेनायसो नै पिलपिलि ड्राइभारा लोगोफोर गोलैनानै दोलाजोब्बाय ओमफ्राय मानसियानो दोलाजोबनाय ओमफ्राय इदिनोसो पिलपिलि गाखोगोन ना आयौ दानासैखोनाय ओमफ्राय नै बारस'नोसै जोङो बेसेबा फाग्लि जोङो नै एटिएमखौनो माने फैसा दहनो होनना फैनायानो ओमफ्राय थांफ्लांनानै बावदो आरो दा ओमफ्राय नै दासो थांफिनबाय एटिएमखौनो गालांदो आरो मोरैबायबो কি কুরা এতেনটো এৰি গেছি আৰু এতেনটো যায় মনত পৰছি लोगोफोर नै सानाबो हाबनोसैयानो ओमफ्राय जि मानसि आरोना नै ओजोंबो बेसेबा भिर ओमफ्राय ओजोंहाबो नै सिगांखैबो दायो जों थाबाय थांगासिनो दं ससेनिफ्राय थांसै अबे मानसियालाय नै गारियानो जाम जाजोबदो ओइ आब' गारियानो जाम जाजोबदो फनावसो बिजि ओमफ्राय दायो लोगोफोर जोंनो थाबायगासिनो दङ बेसेबा मानसिया नायाव फिटार नै मबाइलाव बेस्थ' जाखायो मानसि फुङावथ' बेसेबा मानसि जायो ओमफ्राय दायो हाबनोसै रं गाहाय नै लोगोफोर मानसिया नाहरनो हाबावो मानसिया जि मानसिलै इसोर एरैनो गोमागोन दे आब' फैनो हाबे नेक्सबो गैया ओमफ्राय गोमानांगौबा गावखुंग्रिसो गावखुंग्रिनि बायदि फैनाय बाजानो गोमागोन दे आब' फै मानसियानो फिरथार बेसेबा ओमफ्राय एरायलायनांगौबाथाय लोगोफोर मोनफैयो नङा नेटबो नांनाय नङा नालाय फैदो सौग्रु इसिगोनसो आं सोरनावबा
Andai nang ada. Andai nang ada. Oke. Tidak. Hai dah, apa pun? Nih manusia ni sebab pirlo ke perlam ya, no? Lama yang ni dia dah naik. Dari lagu berjumpa potong manusia di makin jalan apa sih ada nak kayak dari itu dari beda gasnya dong, kayak mela kayak apa ini sih na? Ya manusia kayak itu gini punya berapa? Itu gini mana sih nabo? Kuah punya sih nala itu nggak? Kayak mela loh lagi. Siang ni ya, itu gini mana ada nampai deh berni ya. Apa ya sih na? Mama kata nela, mobile aku persen ya. Mobil ko parsa apa nangko? Boleh mama tu dong. Nang saya gusto gaya ya. Dalam sanggup. Manusia ni udah sedang mana? Apa ni mereka lagi begini? Tolak tolak ni. Ni manusia ni sedang ni. Oh, aku akan guna. Nanti lebih. Dari lagu pernah ya, buat mondir kulum ni, sampai mondir kulum tak kaya thang bayar, sampai yang di ni dah misalnya final lah, kulum itu lah, sampai abu hasil kulum itu baik. Baik jangan ni lah ya mana, bikin saya gustu putar ni dong lah, bikin manusia ni firqa naik ni saya tu boleh gupar, bikin tu saya ini mana. Jah manusia. Dah jangan malah apa kulum dah ni pergi bay, mama beri bikin, na tunda nama. Berbina kita nama ni. Lain mela ke beran sih nak apa? Mama pasti sini, sini ni beran siapa? Jangan mampir beri kita lancar. Kalau kau pada sini lagu munculkan, manci pir nak lagi. Mundur. Karena bisi. Malah ini lagu betul nasi karuai osya. Malah mana ya? Mana nak aku kursus mana? Sos mana ini nama apa? Sos magar sudah orang kubah. Mana hayu itu mana yang? Angkat bibar putih itu ya. Sudah beri aku besi. Kodo. Udah konses lagi ya. Udah sutu jenis dah. Dos sepa last dot.
Askan last na, last somay si. Last somay to come down. Blue. Kom korbo na na, kom koy da de. Kom koy da do. Kota? Oy da 40 টাকা de na ke alto sutu da. Oy da blue color ko tara kota. Oy da kota oy da? 120 কেটা কইছি অন্য নাই অন্য লাগছিল টেডি গিলা কিমান টেডি গিলা কিমান লাগাছে তোমার 100 টাকা नै लोगोफोरा आंखौ लानो नागिरदों आरोना जा किउट नुखादों नै ओमफ्राय आंना गोसोआ लानो गोसो जाबाय दङ नै कत করে এটা হ্যাঁ কম কর অল্প কম কইরা দে 50 টাকা দে দুই দানি তাই না আবু আসতে नै लोगोफोर दायो जोङो बिबार फाननाय खिनियाव फैदों आरोना नै जि साफा फानदों ओमफ्राय मोनाबायबो आरोना खोमसि जाबाय नै आब' इयावसो दं आलायनाया नों आलायनायखौ सोंनाय बे कालारा बेलेग नांगौमोन ओइदा कत फिक्स दाम 150 টাকা फिक्स दाम 150 कमबो ना 100 दि सेम सेम नाय दायो लोगोफोरनो फैसा जमायनो थाखाय फैसा थिंखि लादों आरोना आब'आनो बिनिताया बेसे जमायनायनि जोङो बिनिताया बेसे जमायनायनि नै फैसा थिंखि बिहरदों नालाय बिनिताया लाबाय नै गंसे 2000 जायो फैसाखौ नायनि मोनाबाय आरोना नै लोगोफोर जोङो मामा थांसै दायो लोगोफोर नै आङो बिबार बायबाय आरोना नै न'आव साजायनो थाखाय दायो नै इयाव फानदोंमोन जि खमसिबाय आरोना ओमफ्राय दायो थांसै जोङो नै आं दायो मोननै लाबाय दायो थांसै बेसेबा खमसि जाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय जोङो फुल बायबाय ओमफ्राय नैगो दखानिया फ्रियावनो हरबाय आरोना नै येलो कालारनि ओमफ्राय मोजां जा साफा नै लोगोफोर नायनाय येलो कालारनि खानायाव लाग्रा नै खानायाव लाग्रा आरोना ओमफ्राय इखौ ओरैनो फ्रियावनो हरदों ओमफ्राय नैनोबो आब'नोबो गोजाखौ हरदों ओमफ्राय गोजाया मोनसेल'मोन ओमफ्राय आं मोनदिया गोजाखौ ओमफ्राय येलो नै खानायाव लाग्रा ओमफ्राय फ्रियावनो हरबाय दखानिया दायो होमबा जों थांबाय थानोसै जि मोनाबाय आरोना खोमसिथारबाय दायो लोगोफोर नै जोङो न'आव थांसै नालाय मिथाइ लांनि आरोना न'आव जानो नै मिथाइ लानानै थांसै दायो लोगोफोर मोनालायबाय जोङो दायो थांगासिनो दङ नै बेसेबा खोमसि जाबाय ओमफ्राय पिलपिलिजोंसो गाखोदों जोङो नै आब' सिगाङाव जबाय नै सासेया आंहा उनाव नै बे माखाया बुंजोबनाय ट्रेन दायो थांबाय थानोसै लोगोफोर